बर'फोरनि सायाव इनाय खालामग्रा, ट्राइबेलफोरनि सायाव इनाय खालामग्रा बैफोर मानसिफोरखौ भिडिअ फुटेजाव नायनानै साफा साफा गासिखौबो हमजोबनांगौ। चिरां जिल्ला बर' हारिमु रैखाथि आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांनि गोख्रों दाबि, गोख्रों खावलायनाय सरखारनिसिम। मानोना बैफोर मानसिफोरखौ लाइ होयोब्ला उननि समफ्राव बिसोरो बिनिख्रुइ आरो बांसिन गाज्रि खामानि मावनो हागौ, बर'नि सायाव बांसिन अयथासार गाज्रि खामानि मावनो हागौ। बेनिखायनो बिथांनि खावलायनाय आरो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलाङोब्ला नोंथांमोना बिनिख्रुइ साबसिन मिथियागोन, बुजिना मोनगोन। आं जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मन्चनि चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट। आं दिनैनि प्रेस मिटनि खार'ना जादों मा, दाख्लै 21 थारिख, 20 थारिखआव हाग्रामा ब्रिजआव चिरां डिस्ट्रिक्ट थाना आमगुरि, बेहाय सासे बर' ड्राइभारखौ गाग्लि गाग्लि खुनुरुखुमै बुथारनायनिफ्राय, थैनायनिफ्राय बासिदों। बे मोनसे बिराद मोनसे बिटिआर ओनसोलाव, बिटिसिआव जास्ट थानायाबो, थानानि पुलिसफ्राबो दंमोन। एथ' गाख्रेब गाख्रेब बुनायखौ नुनानै आं दिनै प्रेस मिट खालामदों। ओमफ्राय बे जेहादि संगठनफोरखौ आं दिनै बे मिडियानि थ्रुयैनो वार्निं खालामदों जे बेबायदि जेहादि संगठनखौ जोङो खुनु प्रसय होनाय नङा। ओमफ्राय बिटिआर सरकार प्लास आसाम सरकार आरो भारत सरकार, बेखौबो गोख्रोङै होनहरनाय जाबाय जे जाहाथे बर'नि उफोराव बिदि अत्यासार खालामनायखौ बा जनजातिनि उफोराव बिनि अत्यासार खालामनायखौ सह्य खालामनाय नङा। दिनै बिटिआर बिटिआर होनो, गिदिर गिदिर गारि लानानै मानसिफ्रा बेरायो, खिन्थु बेखौ रावबो कन्डेमनेसन खालामनो साहसबो फैयाखै। अन्थाव बाथाव बर'खौ बेखौ गाग्लि गुग्लि। मैया आङो हस्पिटालावबो खबर लादों। हस्पिटालाव खबर लाबा बे बिथाङा मैया ओंखारलांबायमोन, थिग 2थासोआव रिलिज जादों। हाराया मोनब्रैसो बायदों। आं होनबाय, नों हारा मोनब्रै बायनानै बोरै थांखो होननानै। आं एसे एनैबाबो साहायज्य होगौमोन आं अननानै। ओमफ्राय बे होनबाय, फैसायानो गैया बेनाव, रावबो साहायज्यबो गैया, सरकारिबो गैया, बेसरकारिबो गैया। बे रिलिज जानानै कसुगाव गावनि न'आव थांबाय आरोखि। बे मोनसे अत्यन्त बेदनादायक, दुखु नांथावथाव काहानि जादों आरोखि। माने दा बर' समाजाव प्रत्येक अर्गानाइजेसनाव बेखौ इनिसियेटिभ लानांगौ आरो कन्डेमनेसन खालामनांगौ आरो बेनो जथ'पजुक्त साहायज्य होनांगौ, जाहाथे बिनि फरियालाबो सोलिथों आरो बिनि ट्रिटमेन्टआबो जाथों। ओमफ्राय बै कालप्रिटफोरखौ इमिडियेट बे भिडिअ फुटेजाव नायनानै हमजोबनांगौ, सोर सोर दंमोन। आरो बेबायदि बार बार बिसोर बार बार खालामबाय थागोन। बेहाय बर'फ्रा गथ'फ्रा, ट्राइबेल गथ'फ्रा बा नान ट्राइबेलाबो बाव आद्दा मारियो। बेखौबो माबा मोनसे खारन खालामनानैसो बुग्लि बुग्लि हरजोबगोन। बिसोर दा टारगेट दङ। प्रत्येक जायगायाव बिसोर दखान पहराव लाठि अस्त्र लानानै थायो। जै चान्स मोनबाय, बिसोर एटाक खालामबाय। बे जेहादि संगठना बेसोर गासिबो एक्टिभ। जोंनि मानसियाथ' एक्टिभ गैया, बर'फ्राथ' एक्टिभआनो गैला। दा आं बेखौ अनुरद खालामो, जाहाथे सरकारा बेखौ गोख्रोङै पदक्षेप लायो। बिटिआर सरकार बा आसाम सरकार प्लास भारत सरकाराबो बेखौ नायनांगौ दरखार दं। सारा जेहादिया बिटिआव भर्तिक जानानै दं। क'क्राझारावबो आं गिदिंबाय थायो, नायबाय थायो। दिप्लाइ बिलावनो गासिबो हाबजोब्बाय। खुनु संगठन लिडारफ्रा गारि लायै लायै गिदिंजोबो गासिबो, खुनु रावबो दाबो हु मोनसे बुङा। ओमफ्राय जोंनि एमपि दाङरिया जयन्त बसुमतारीखौबो बार बार अनुरद खालामो, जाहाथे बिथाङाबो पार्लियामेन्टआव बे खोथाखौ बुङो, पार्लियामेन्टआव बे पुटाप खालामो, जाहाथे बेवहाय आनअथराइज बांलादेशि मानसिया बिटिआर ओनसोल बा आसाम ओनसोलाव थानो मोननाय नङा। इमिडियेट बेखौ स्पट सार्भे खालामनांगौ। बेखौ आं दिनै जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मन्चनिफ्राय डिमान्ड खालामबाय। ओमफ्राय बे आन्दलना बेयावल' नङा, सारा आसाम भारतावबो बे जिनिसखौ पुटाप खालामगोन होननानै आङो माने दृढ़ पदक्षेप सिन्थाधारा लानानै दङ। गोजौनिफ्राय गाहायसिम बे जिनिसखौ बिसोरखौ होखारथारगोन, होखारनांगौ, जाहाथे बे जेहादि संगठनखौ टटेलि खतम खालामनांगौ। दा बेखिनिनो आंनि बुंनाया। आरो रायजो राजाफ्रा बे खेथ्रआव सहाय सहजग खालामनांगौ। गतै जनजाति हक, नान जनजाति हक, सनातनि गासिबो बे जिनिसखौ दृढ़ पदक्षेप लानांगौ, नङाबा बेयाव थांनानै थानो हाया। बे बांलादेश खालामगासिनो बिटिआर ओनसोलखौ। साहा ओरै आफार आसामाव होखारजानाय बेयाव हाबफैजोब्बाय, रावबो नाया। हाजार हाजार लाख लाख पपुलेसन जानानै दा भर्तिक जानानै दङ, रावबो नाया। खालि गारि लायै लायै, गोसोम गोसोम गारि लानानै गिदिंबाय थायो मानसिफ्रा, जोंना लिडारफ्रा। आं बेखौनो अनुरद खालामो, जाहाथे बेखौ थिब्र तदन्त खालामनानै कालप्रिटखौ पानिसमेन्ट खालामनांगौ इमिडियेट। दा खुनु पुलिसाबो केस रेजिस्टार लायाखै। दाख्लै आमगुरि पुलिसाव फैदोंमोन बिसोर बेस्राफोर केस होनो, खिन्थु बिसोरबो रेजिस्टार खालामाखै केसखौ। जोंनो हमगासिनो होननानै, खिन्थु हमदोंना हमाखै दा बेखौ आंहा डाउट दं। दा चिरां डिसि प्लास चिरां एसपि खौ आं अनुरोध खालामो बे मिडियानि माध्यमै, जाहाथे एमएलए एमपियाबो जोंनाबो कनसियास जायो जे बे जिनिसखौ तदन्त खालामनांगौ। आयेनखौ आखायाव लानो रावबो अधिकार गैया, आंबो गैया। बे जे हादिफ्रालाय अबेनि बिलाइ, सोर बिसोरलाय आयेनखौ आखायाव लानो? दा आं बेखौनो बुंनानै दिनै माबाखौ एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय।